आफा बोराइ बाथौ श्री खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाबाय जोङो दायो सिखना जाहार नोगोराव थांगासिनो दङ फुजा हैनो थाखाय। दा नोंथांमोनहा नायलांबाय थाब्लानो जाबाय। जोबोद गोबाव जाबायमोन आं नोंथांमोननि सिगाङाव ब्लग भिडिअ लाबोयैया। दिनैहाय गोदान ब्लग भिडिअ लाबोबाय, नोंथांमोनहा नायलांबाय थाब्लानो जाबाय। नै लोगोफोर, जों दायो उल्टा पानि मन्दिर मोनफैबाय। बाव दायो एसे खुलुमनानै डाइरेक्ट आलायखुंग्रि दैयाव फुजा हैनोसै। दा नोंथांमोनहा नायलांबाय थाब्लानो जाबाय। गारिखौ बाव दोननानै दा मन्दिर खुलुमहैग्रोनोसै। नैबेनो जाबाय मन्दिरनि गेट। बै सिंनियानो मन्दिर। दायो सिङाव हाबलांनोसै। गारि गंनै फैदोंमोन, गारि गंसेया मोनफैयाखै, बेखायनो दा गारि गंसेखौ नेगोनसै। नेनानै दा ज' हाबनोसै। बिसोर गासिबो जोंजों ज' फैजोबनाय। मोनफैयाखै नामा दाबो? सफैयाखै ना? एलाय हनै सफैबाय लोगोफोर, नै एलाय बैनो लामाया नै ओरै जौखोनाय एसे, ओमफ्राय ओरै हायनानै आरो हरै जौहैबावनाय हनै दा बाहाय एसे फुजा होलांनानै सिखना जाहार बै दैयाव थांनोसै, आलायखुंग्रि दैयाव। मोनफैजोब्बाय नै। थांगोन आं थांगोन आं थाङाखै। औ नै लोगोफोर, नैबे जाबाय गुरुनि पिकचार। बे मन्दिरखौ गोदो गायसनग्रोग्रा गुरुनि पिकचारा बेनो जाबाय। दा मन्दिर सिङावनो बे पिकचारखौ दोननाय जादों। खुलुमगासिनो नै दायो लोगोफोर। आं गासैबो खुलुमनायखौनोथ' भिडिअ लाजोबनो हायाखिसै, बेनि थाखाय आं निमाहा बिसिबाय नोंथांमोननाव। गासैखौबो लाजोबोब्लाथ' भिडिअआ जोबोद गोलाव जागोन, बेखायनो खुलुमखांबाय दायो लोगोफोर। नै बाहाय हनुमाननि फट'नि मुर्ति बानायनानै दोनदों। जाय जाय फैफेरनाय बिसोरथ' मिन्थिखासिगोन, जाय जाय फैफेराखै फैना नायबानो जाबाय। खुलुमखांजोब्बाय नै, ओमफ्राय दा दैयाव फुजा हैनोसै। फुजा हैनानै सान्थि लांगोन। मन्दिरनि सोनाब फारसे जों दा आलायखुंग्रि दैयाव थांगासिनो दं फुजा हैनो थाखाय। गासैबो भिडिअखौनो आं लाजोबनो हायाखिसै, बेखायनो सर्ट होनाय जाबाय। जों दा मोनफैबाय नै लोगोफोर। ओरैहाय दा थांनानै जायगा नागिरनोसै फुजा होनो थाखाय। नोंथांमोनहा नायलांबाय थाब्लानो जाबाय। बेनो जाबाय जोंनि गारि, ओरै थांनोसै दा। थांबाय थानोसै जों। नैबे जाबाय सोरबा फुजा होनानै गालांनायमोन। बिदिनो गोबां मानसियानो फुजा होफैयो। दिनैबो जों गोबां मानसिखौनो लोगो मोनबोदों। आं भिडिअखौ लानो हायाखिसै नोंथांमोननि सिगाङाव, बेनि थाखाय सरि। दा जोङो दै फारसे थांनोसै। मोनफैमारबाय नै लोगोफोर आलायखुंग्रि दैखौ।
जोबोद समायना रमायना जायगाया नै नोंथांमोनहा नायलांबाय था। नै लोगोफोर नोंथांमोनहा अन्थाइखौ नायदो गासैबो गोजा गोजा दंजोबो। खोनायोसोमोन आलायखुंग्रि दैयाव गावनि थैया अन्थाइयाव गोजा गोजा जानानै दं होननानै, नाथाय दिनै फैनानै नुफैबाय। स' नोंथांमोनहाबो नायलांबाय थाब्लानो जाबाय। आंनि जायगायाव फैफेराखै, फैनानै नायफै। नोंथांमोनहा फैनानै नायफैनो हागोन। नै गासैबो गोजा गोजा जोब अन्थाइया। दायो मोनफैबाय लोगोफोर जोङो आलायखुंग्रि दैखौ। दा नोंथांमोनहाबो जायगायाव फैफेराखै, फैनानै नायफैबानो जाबाय। फैगासिनो नै फुजा होनो थाखाय जायगा बानायगासिनो दङ। दसे उनावनो फुजाखौ होनोसै जायगाया जाजोबबाथाय। फुजानि थाखाय गासैबो रेडि जाजोब्बाय, फुजाया जासिगोन। फुजाखौ आं नोंथांमोननो ससे ससेल' दिन्थिनो हासिगोन, मानो होनोब्ला गासैबो दिन्थिजोबोब्ला भिडिअ'आ बांद्राय गोलावद्राय जागोन। बेखायनो आङो सर्ट नोंथांमोननो दिन्थिनो नाजालांनोसै। आं बांद्राय खोथा बुंबाय थाला लोगोफोर, नोंथांमोनहा नायब्लानो बुजिलांखागोन। बेखायनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। दाबो दंसै बुराबन्दा दैसा दंसै बरख' बोराय बरख' बुरै दंसै आइ बिमा बान्दा सोरजानोसो दाबो दङ। इस्लांखार दंसै बिस्लांखार दंसै नोसानो साया लांखार मायानो खाजानानै दंसै अलफदि दंसै नांगोल दंसै दंसै दिनै फिसाफोर नांगौ मा खालामनो मावलिया खावलिया जोंहा बिमा बिफा बिफा गैया फुजा होबाय थानाय समावनो नै मोदाया गाखोफैबाय लोगोफोर। दा सान्थिखौ गावसोरनो खावनानै हरसिगोन जोंनो। नै थांगासिनो लोगोफोर सान्थि लायनो थाखाय। नोंथांमोनहा नायलांबाय थादो, नै गासैबो फैजोब्बाय। दुगै लानांसिगोन, गामसा लाबोखादों आंहा। सान्थिखौ लाबोबाय नै लोगोफोर। दा लथासेखौ जों गासै थांग्राफोरनोनो जायगायावनो लोंहोगोन। दा नै लोंहोनो लाबोबाय जोंनो। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय।
बाहाय फैजो बाहाय फैजो ओरै फैनो ओरैहाय फैदो दिनै फैदो थाइसेखौ गगुलांनांगोन नामा बे थाइसेखौनो गगुलांनांगोन नामा दा जों गासैबो सानथिखौ लोंसिगोन लोगोफोर एसे एसे बे आखायाव लानाय आरो खर'आव रुजुनाय लथानि सान्थियानो जाबाय जों न'आव लांनायनि बै खर'आव रुजुनाय सान्थिया बै अजानि न'आव दोनगोन ओमफ्रायो आखायाव लानायखौ गासै धर्मफोरनोनो एसे एसे राननानै हरनो थिनदों दा जों थांनोसै लोगोफोर फुजा होनाय जायगाया दसे थाहैथ'नानै थांसिगोन दा ओमफ्राय नै आंहा दुगैबोबाय एसे नै जों दायो एसे जाग्रा जाबाय मैया मोनानिफ्रायनो ओंखाम मोनजायाखै दहाय फुङावबो ओरैनो रुटिल' जाबोदों ओमफ्राय नै दा बुट जाबाय प्रसाद जाबाय बिदिनो फिथाइ सामथाइ साहा बिस्कुट जाबाय आरो ओंखामाबोथ' एसे उखैबाय सानसे गाहामलायबावथो जायालासिनो थानो हानो दायो जायै लोङै थांसिगोन आंनो थांनो होनखालायनाय नों थांमोना होननाय बादि आं थांगोन होननाय बादि नायहाबलायो फुजाया जोब्बाय जायै लोङै दा थांसिगोन गारियाव थाहैगोनसै आं बिसोर फैगौ माने दुगैनो माथो बिराद गुसु नै जों दायो न'आव थांनोसै फैफिनबाय जोङो गासैबो खामानियानो जोब्बाय जायै लोङै ओंखारबोफिनबाय नैबे गारि नोंनिया जाबाय बिसोरबो फुजा होफैनाय दायो जों थांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो अननानै भिडिअखौ शेयार खालामनानै हो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय उननि भिडिअखौ नोंथाङा थाबैनो नुनो मोनगोन बाय बाय